पूरा जाम जाबाय नै बे गारियाव गाखोलांसिगोन जोङो दिपआव डिमापुरनिफ्राय गहपुरसिमाव आरो गहपुरनिफ्राय सिलाफोथाराव ओंखारहैसिगोन आरो दा नै सामान थिखोगासिनो 5 बाजियाव खारगोन बे गारिया दा थांनो ओंखारगासिनो आं दसे उनाव थांसिगोन बाइक गाखोलांसै नै Mami, nay. Nogod goलाव खामानि सिदानो नै बुम बुमाव थांसै ना मा नायसिनलायदों नायस Albo deh. Kiss tuh. Ini saja goban ओंखारदोंनो होथारदों उन्दुनाया गोबान ओंखारदोंनो सुबाराव गोबान ओंखारनो हनै गल'बाथाय जालालै फिसाजोनि खर'खौसो गल'ना होगोन नामा बेलाय फिसाजोनि खर'आव गल'नो नागिरदों हनै जालानो हनै खारगासिनो आंथ' मजासो मोनदों बार बारदों आइफाय आयु आयु सनाया एदावदों मानसियानो गैया खालिथार बारा दिनै गाखोनाया खमथार फेमिलियैनो थांगासिनो गाखोनो मोजां ना मिका हा मोजां मोनथारदों मायाव थांगोन जों दा हा मिका गहपुराव गहपुरनिफ्राय सिमेन सापरियाव ओमफ्राय फैगोन ना फैला डिमापुराव गारिया खारबाय लोगोफोर बर' रायजोखौ मोनहैसिगोन खारबायानो नै मोनाबायानो एसे होलांगासिनो मानसिया बारा जायाखै एसे खम जाबाय रानिया दल'खौनो थाला नै फिसाजोआ मा होनहरो मा दांहरो बिदाबो फिसाजोबो एथारो लाखिना दंथ'यो गारिया दा मेन टाउना बेनो नै पूरा जाम जादों बाहाय सुपारबो बिराद थांगासिनो नै जाम जाखावजोब्बाय मैं आज वीडियो बना रहा है बहुत
बहुत ही सुंदर है। ये बहुत ही लंबा और जाने वाला गोहपुर में। ये देखो इतना लंबा है। देखो ये स्टार्ट हो चुका है। इतना बड़ा लंबा गाड़ी। अंतर देखना वीडियो को। अभी मैं बस का अंदर जा रहा है बस। ये देखो मेरा मम्मी भी आ रही। ये रहा मेरा पापा, ये सो रहा है। हेलो लोगोफोर, आं भिडिअ बानायबाय दं। सिला फोथार लखिमपुर थांगोन बे। जों बे गारियावनो गाखोलाङो आरो सिला फोथार लखिमपुर। दा सुपार सिङाव दङ जोङो। गारियाव दा मानसि जाथ'वाखै, दसे उनाव 5 बाजिनिफ्राय खारलांसिगोन। इमान गरम जादों। 2 बाजि आदायाव मोनहैयो होनदों गहपुरसिम। नोगोद गोलावखा। नै फैलायबाय लोगोफोर, नै गामियाव थांनो नागिरदों डिमापुरनिफ्राय। जोङो माबायाव थांनो नागिरदों, सिमन सापरि। दा थांगोन डिमापुरनिफ्राय सिमन सापरियाव थांगोन लोगोफोर फेमिलियैनो। दा नायलांबानो जाबाय आंनि ब्लगखौ, माबायदि फेमिलियैनो थांगोन आरोखि गासिबो।